थांनाय 20 जुलाइ खालि सासे फरायसा जिथाखो फरायनाय फरायसा माखासे मुस्लिम हारिनि सुबुंफ्रा सेंग्राफ्रा जिनाहारि खालामनानै माने ससियेल मिडियायाव बिराद गोसारनाय जों नुनो मोनो दा बेनि हेंथायै नोंथांमोना धरना खालामनायाव बाहागो लाफैदों सासे स्टुडेन्ट हिसाबै मा फोरमायगोन जों बे स्टुडेन्ट हिसाबै बेखौनो लुबैयो जे जों बेनि बे साथाम जेनेबा रेपार्सफोरखौ फासिनि साजा होजानो जों लुबैयो आरो गासिबो बर' आइजोफ्राबो समाजफ्राबो गार्जेनफ्राबो एसे सांग्रां जानांगोन मानो होनबा गावनि फिसाफोरखौ बिदि हगारसारोबा बिदि जाथाया जालांबाय थाखागोन थ' बेखौ बिमा बिफायाबो एसे नायनांगौ जायो बे गासैबो मानेकि माबाफोर हिनजावसाफ्राबो जेनेबा सोरबा सोरबा सानस्लाबनो हायि थायो थ' गार्जेनफ्रा बेखौ सांग्रां जाथारनांगोन आरो समाजावबो नोजोर होनाय जानांगोन थ' बिदिनो जालांबाय थागोन नङाबा आरो बे जाय रेपार्सफोर बे साथामखौ जोङो पानिशमेन्ट होथारनांगोन फासिनि पानिशमेन्ट होथारनांगोन नङाबा बिदिनो जालांबाय थागोन आरो बिदि पानिशमेन्टखौ होथारनाय जायाबा उनावहायबो गिनायानो नङा खालामबाय थागोन हयथ' जालांबाय थागोन आरो बांसिनानो बुंनो थाङोबा जोंनि बर' आइजोफोरनि सायावनो जाखायो बांसिनानो जोंनि बर' आइजोफोर ट्राइबेलनि मादाव जोंनि बर' आइजोफोरखौनो जोंनि बर'फोरखौनो टारगेट खालामनाया जाखायो थ' बिनिखायनो जोंनि गार्जेनफोराबो समाजाबो एसे सांग्रां जानांगोन आरो बर' आइजोफ्राबो गावबो आरो गावनि सेफटिया गावनि आखायावनोखा थ' बेफोरखौ गाव सांग्रां जालायबा मोजां आरो बेखौनो बुंनानै एसेयावनो जुदि इनिशिएटिभ लाया अब्ला नोंथांमोना मा खालामो जोङो आरो बेफोरखौ धरना आरो लाबावगोन बिदिनो आवाज दिखांलांबाय थागोन जोङो फरायसाया रेप जानानै दा लाजिनाय मानाय गिनायजों बिथाङा डिसकारेज जानानै दङ माबायदि कारेज लानानै थांनानै थाजानो लुबैयो बेखौ एथबां जादोंबाबो लाजिनानै थानो नाङा मानो होनबा गावनि लाइफखौ गावनि आखायावनो थाखायो जेनेबा थ' बेफोर एथबां लाजिनानै थानाय मानाय बेफोरबायदिखौ जानो नाङा आरो सान्सा थाबावनांगौ रेप जानाय न'खरनि थाखाय माबाफोर बिथांमोना खावलायनो गोसो जायो सरकारनि आसाम सरकारा बेखौ थोंजोङै एसे नोजोर हरनांगोन सापर्ट होनांगोन अनसुंथाइखौथ' हरखानांगोन आरो बिदि गोख्रोङै नाहरनांगोन जेनेबा थोंजोङैबाबो थ' बेखौनो फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ गावखौ आलार्ट बा सांग्रां थानाय आरो समाजजों थास थानानै माबायदि जाजानो लुबैयो बेखौनो जानो लुगैयो जे गाव सेफटिया गावनि आखायावनोखा जेला थ' समाजाबो बेफोरखौ एसे नोजोर होबाय थानानै आरो बर' आइजोफ्रा जोंनि आइजोफ्रा बेफोरखौ बिदि मालायजों रायलायनाय मानाय सोमोन्दो लाखिलायनाय बेफोरखौ लायालासिनो गाव लाइफआव फकास खालामबा मोजां एथबां जे सोरबा अनलायनायनो मानायनो बिदिनो रायलायनाय मानाय बिदि एसे बेरायनो लांनाय मानायावनो एथबां फुस्लाय जायोबा बेथ' गावनि लाइफखौ गावनो जानानै लानाया जाखागोन थ' गाव सांग्रां जाथारनांगौ गाव स्ट्रं जाथारनांगौ आरो गार्जेनफ्राथ' स्ट्रं जाखानांगौ गार्जेनफोरबो आरो गावनि आखायावबो दं आरो समाजाबो एसे नोजोरबा जायो बांसिनानो समाजाथ' जेनेबा गाव आंनि फिसाखौ आंनो फोरोंदों बेफोरबायदि होनलायलायो जोंनि गार्जेनफ्रा बुंलायलायोबा थ' बेखायनो आं बांसिनानो गार्जेनफोरखौ बुंनो नाजागोन आरो जों स्टुडेन्टफोरखौ जों आइजोफोरखौ गासिबो आइजोफोरखौ बुंनो नाजागोन दे स्ट्रं जा बिदि हगारसारनो नाङा हगारसारनानै बिदि जेबो मुलाम्फा जाया गावनि लाइफखौनो जानानै लानाय जागोन थ' गार्जेन आरो गावनि सायाव समाजाथ' समाज बुंखायो आरो बुंसेयावबो बिसोर मानिखाया मानो होनबा जों बिमा बिफानिसो जादों बिदि आरो बुंबा जोंबो मेरला बुंबोनो मोनबाय थ' बेखौनो